हेलो लोगोफोर नै गांनैसो आङो बाटारफ्लाइ ब्रेन्डनि प्रिमियाम क्वालिटिनि आङो माबा दख'ना देखायनो नागिरदों गांथामल' पिस नोंथांमोना फसायोबा अर्डार खालामनो हागोन दै नायलांनो हागोन ini sendiri ini bebaji dah मोजां nih dah shop di kalaराव मोनसे खाथियाव देखायनो दे ini आगरा जि मोजां गुसु थानानै बिराद मोजां गाननो थाखाय बिराद मोजां जागोन लोगोफोर नांगौबा थाबैनो अर्डार खालामखादो मोनथामल' पिस दङ बियो प्रिमियाम क्वालिटि खमावनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय नै बियो गुलाबनि रेडिश माने पियाज कालार बायदि देखायनो दे आं बेखौहाय मा जाखो बोरमायासो माबाबाय नामा बोरमाखौ फुख्रेमबाय आयौ नङाबा माथो बोरमाखौ फुख्रेमनानै थांबाय गारिया माबायदि थैयाखै आथिङा लिंग्रा जाबाय भिडिअ खालामफुनाय टाइमावनो नै ओइथिं गारि थांदोंमोन नालाय सरकथिं ओमफ्राय दा बोरमाखौनो आथिं फुख्रेमनानै थांबाय नै जि मोजांखा प्रिमियाम क्वालिटि गोजा दे बेफोरो जि मोजां मोनथामल' पिस थाबैनो अर्डार खालाम दे नङाबा बैसागुआव थाबनो अर्डार खालामबासो बैसागुआव मोनहैगोन नालाय जि मोजांखा जि गुसु आगरा सेमानो जागोन आरो बेना ओमफ्राय मोनसे रेड कालारनि दङ जोमग्रायाबो जि मोजांखा ओमफ्राय बे रेड कालारनि बेना आगराबो आलदा ओमफ्राय डिजाइनाबो आलदानो अन्थावथावनो आद्रि बोरमाखौ बिदि खोनानै गालांबाय मोनथामल' पिस दे बियो प्रिमियाम क्वालिटियाहाय ओमफ्राय बाटारफ्लाइ ब्रेन्डनि दंबावो बेस्ट क्वालिटिनि दा देखायनो नांगौबा जाया जेखौ फसायदों थाबनो स्क्रिनशट खालामदो ओमफ्राय अर्डार खालामनो हासिगोन बाय बाय